खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। नैनि गिबि खौराङाव दङ बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर सावथुन दिहुनगिरि रबि नार्जारि बिथांनि अनजालि बिसि इसा बसुमतारी नार्जारिया फैगौ पन्चायत बिसायख'थियाव उदां बिजाथि महरै गसंथिनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि 72 नं गहपुर बिधान सभा बियाबनि सिङाव थानाय सनापुर गामि पन्चायतनि 4 नं वार्डनिफ्राय उदां बिजाथि मुस्रिमा इसा बसुमतारी नार्जारिनो टिभिनि सावगारियाव नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ होनानै देरहासार खालामनो हागोन। थारैनो गोजोनथाव खौरांदि इसा बसुमतारी नार्जारिया बिसायख'थियाव देरहानायनि सिगांनो रायजो राजाफोरनि मोजां खामानि मावनायखौ नुनो मोननाय जादों। रायजो राजाया फोथायनाय लाखिदों जे बिसायख'थि जायैनि सिगांनो सोलिनायखौ नुनायलाय इयुनाव रायजोनि मोजां हाबा मावगोन होननानै सनापुर पन्चायतनि सिङाव थानाय थारायबारि गामिनि मुंदांखा बयजोंबो मिथिजानाय रबि नार्जारिनि बिसि इसा नार्जारि बसुमतारी बिथाङा रायजोनि थाखाय जोबोर मोजां हाबा मावदों। रबि नार्जारिनि बिसि इसा बिथाङा गावनिनो वार्डनि सिङाव थानाय 4 नं वार्डआव सोरखारनि फान्ड गैयाजासे नारेंगुरि गामिनि लामाखौ खोना होदों आरो सनापुर प्राइमारिनि गं 16था गामिनि ब्रह्म मन्दिराव टाइल्स होना होदों गावनि फैसाजों एबा गावनि खस्थ' खालामना मोननाय रांजों होननानै रायजो राजाफोरा फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय 22 एप्रिलाव जम्मु काश्मीरनि पहलगामाव सा 26 भारतारि सुबुंफोरा दुखुनांथावै बुथार जानायनि उनाव भारत सोरखारा पाकिस्तान नोगोरारिफोरनो लिभ इन्डिया नटिस फोसावदों। जायखिजाया पाकिस्ताननि सुबुङा थिखानाय समसिमा बायदियै भारत नागारनायाव फेलें जायोब्ला बिसोरनि सायाव 3 बोसोरसिम जोबथेसालिनि साजा होनाय जागोन आरो 3 लाख रां जुरिमाना फोनांगोन होनना खौरां मोननाय जादों। भारत सोरखारा मोन 16 पाकिस्तान इउटुब चेनेलखौ बन्द खालामनो फोसावबाय। भारतनि हेंथायै नंखाय फोसावनायनि अजद मिरु नखर बिफाना फोसावनाय बायदिब्ला बेन खालामजानाय इउटुब चेनेलफ्रानो जादों डन सामा टिभि एरि निउज बायदिखौ बेन फोसावदों भारत सोरखारा। मख'नो गोनांदि पाकिस्तानखौ मदद खालामनाय पस्टखौ शेयार खालामनायनि तामुलपुराव 2 सुबुंखौ पुलिसआ हमदों होनना खौरां मोननाय जादों। थांनाय 27 एप्रिल खालि फुंनि समाव तामुलपुर जिल्लानि एनके दारांगायाव पाकिस्तानखौ मदद खालामनाय पस्ट होनायखौ शेयार खालामनाय ताहिब आलीखौ हमनायनि उनाव आरोबाव बेलासि समाव सुसिपुरनि सुरुज शेखखौ हमबावो होनना खौरां मोननाय जादों। चिरां जिल्लानि इउपिपिएलनि दैदेनगिरि काजलगाव नोगोर आफादनि मासिगिरि उपेन्द्र मोसाहारिया 2 गथ'नि बिमाखौ लांखारदों होनना खौरां मोननाय जादों। फाइखि जवान अनिल रामसियारिनि बिसिखौ लांखारदों होननानै मिथिनो मोननाय जादों। ड्राग्सनि हेंथायै क'क्राझाराव इउपिपिएल दोलोनि 34 किल'मिटार माराथन खारनाय बादायलायनाया जानानै थांबाय। मिरु इउपिपिएल लाइमोन गांखंनि बानजायनायाव क'क्राझार जिल्लायाव खुंजानाय माराथन खारनाय बादायलायनायाव सोनाब बंग'नि पन्चनन बेराया गिबि बान्थाखौ आवग्रिनो हादों होनना खौरां मोननाय जादों। सेथि बान्था महरै पन्चन बेराया मोननो हादों नोगोद 50,000 रां। खौरांगिरिफोरा बिटिआर ओनसोलनि मोनथाम टल गेटआव टल टेक्स होनांनाय नङा होनना प्रमद बर' बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गसाइगाव गोजौसिन फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारिजों खुंफुंजानाय बड'लेण्ड खौरांगिरि गौथुमनि खुंगा 5थि 2 बोसोरारि जथुम्माय हाबाफारिया थांनाय सानाव थुंगेबाय। थांनाय साननि जोबथा सानाव गुबुन गुबुन हाबाफारिजों लोगोसे मोनसे गेवलां मेलबो जानानै थाङो। बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर', 1 नं गसाइगाव बिधान सभा बियाबनि एमएलए चिरन बसुमतारी, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर निरद सोरगियारि बिथांमोना। मख'नो गोनांदि हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि थाखाय माखासे गोजोनथाव बिबुंथि होनायजों लोगोसे बिटिआरनि सिङाव थानाय मोनथामबो टल गेटआव खौरांगिरिफोरा टल टेक्स होनांनाय नङा होननानै बुंथियो। लोगोसे हाबाफारि बायदियै थान्दै जथुम्मानि गेजेरजों बड'लेण्ड खौरांगिरि गौथुमनि गोजाम आफादखौ
सिफायनानै गोदानै आफाद दाफिननाय जायो। अल आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट उसु चेम्पियनशिप 2025 काजलगाव उसु क्लाबनि सानै साब जुनियर बादायारिफोरा सनानि मेडेल आरो ब्रन्ज मेडेल देरहानो हादों होनना खौरां मोननाय जादों। थांनाय 22 एप्रिलनिफ्राय 24 एप्रिल 2025 गुवाहाटी DTRP इनडोर स्टेडियाम उलुबारियाव जाना थांनाय अल आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट उसु चेम्पियनशिपआव काजलगाव उसु क्लाबनिफ्राय सानै साब जुनियर बाहागो लानानै सासेया सनानि मेडेल आरो सासेया ब्रन्जनि मेडेल देरहासार जानो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। नि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।